दा गुबुन गुबुन पार्टीखौ जोङो फोथायनो हालिया बिथांमोननि हादोर खुंनायखौ बिथांमोननि माने एमएलए एमपि जानायखौ जों नुबोबाय आरो बिथांमोननि दारै जानांगौ जेबो गैला होननानै जों मोनथिबोबाय। बिनिखायनो दा परबर्ती अबस्थायाव बिनि उनाव जे विकल्प बेबस्था हिसाबै भटार्स पार्टी इन्टारनेशनेल दा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि आसामाव सरकारनि प्रयोजन जाबाय। जेरैहाय दा बिटिआरआवबो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि सरकारनि प्रयोजन जाबाय। दिनै माने सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां पदाधिकारी दङ जेसेबां कर्मीफोर दङ बे कर्मीफोरनि दिनै कर्मी सभा फाथिनाय जादों माने पदाधिकारीफोरनि एवारनेस प्रग्राम। बेहाय बेखौनो खालामनाय जादों जे फैगौ इलेक्शननि थाखाय जोंनि मानसिफ्रा माने रेडि जानांगौ बिनि सोमोन्दै बे एवारनेस प्रग्रामखौ लानो थाखाय गोबां समनिफ्रायनो सम लाबाय थादोंमोन किन्तु बेबायदि सम मोनाखैमोन। दिनै सम मोनबाय आरो बेवहाय जोंनि गेजेराव बे एवारनेस प्रग्रामाव दिल्लीनिफ्राय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय मानगोनां सेक्रेटारि शिबकान्त गरखपुरी बिथाङा नुजाफैदों आरो सक्रिय मेम्बार हिसाबै मानगोनां नवीन कुमार बिथांमोनहा ओंखारबोदों। बिथांमोनखौ लानानैनो जों दिनैहाय बे माने पदाधिकारी एवारनेस प्रग्रामखौ खालामनाय जादों। दा एवारनेस प्रग्रामखौ बेनि थाखायनो खालामनो गोनां जादों जे फैगौ इलेक्शनाव जोङो गोख्रों भाबै जोङो बे जेनेरेल एरियानिफ्राय जाहाथे जोङो एमएलए एमपि देरहाहरनो हायो फैगौ विधान सभायाव जाहाथे जोङो एमएलए खौ बे सनितपुर जिल्लानिफ्राय जाहाथे जों दैथायहरनो हायो बेखौनो जोङो थांखि लानानै खामानि मावदों। मानो होनबा दा गुबुन गुबुन पार्टीखौ जोङो फोथायनो हालिया बिथांमोननि हादोर खुंनायखौ बिथांमोननि माने एमएलए एमपि जानायखौ जों नुबोबाय आरो बिथांमोननि दारै जानांगौ जेबो गैला होननानै जों मोनथिबोबाय। बिनिखायनो दा परबर्ती अबस्थायाव बिनि उनाव जे विकल्प बेबस्था हिसाबै भटार्स पार्टी इन्टारनेशनेल दा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि आसामाव सरकारनि प्रयोजन जाबाय। जेरैहाय दा बिटिआरआवबो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि सरकारनि प्रयोजन जाबाय जायनि थाखाय जोङो थांनाय 15 अक्ट'निफ्रायनो जोङो बिटिआरआव नै मैया दाख्लैसिम जोङो बिटिआर ओनसोलाव जोङो पदाधिकारी प्रग्रामखौ खालामनानै फोजोबबाय। बेवहाय जोबोद मोजां प्रग्राम जादों बयबो गोसो गुदुं जादों आरो एबार जोङो 100% देरहानाय जोङो आसा खालामनो हायो। मानो होनबा बिटिआर एलेकायाव जोङो 17 बोसोर बिपिएफनि सरकारखौ मोनबोबाय आरो बिनिफ्राय प्रमद बर'नि सरकार इउपिपिएल सरकार बिथांमोना नै दा 5 बोसोर फुरा जानो थांगासिनो दं। बिनिखायनो बिटिआरनि इलेक्शन खाथियाव फैगासिनो दं। बेवहायबो बिथांमोननि मावनायखौ जोङो मोनथिबोजोबखाबाय। बिथांमोनहा मा मावनांगौ मा मावनाङा जि मावनांगौ बिथांमोननि मावनायखौ जों नुखाजोबबाय आरो बिथांमोननि दारै आरो गोदानै मोजां खामानि जानो गोनां जों नुहुराखै। बिनिखायनो जोङो सानदों जे बिटिआरआवबो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि सरकारनि प्रयोजन जाबाय। बिटिआरआवबो विकल्प बेबस्थाया भटार्स पार्टी इन्टारनेशनेल। बिनिखायनो जोङो जोंनि गामि गांखंआव थानाय जेसेबां भटारफोर दङ बिथांमोनखौ जोङो जांख्रिखांहोनो थाखाय बिथांमोनखौ फोजानो थाखाय जों गुबुन गुबुन जायगायाव गामि गांखं सोहोर नोगोर जेरावबो जोङो पदाधिकारी जोङो एवारनेस प्रग्रामखौ लाबोदों आरो सुबुं जांख्रिथाय आफाद बेबायदिनो जों गुबुन गुबुन जायगायाव लाबोदों आरो निश्चय एबार रायजो राजाफ्रा बयबो जोंखौनो समर्थन होनानै बिटिआरआव जोंखौ 40टा सिटआव बिथांमोनहा देरहाहोगोन आरो बिनिफ्राय आसामावबो जोङो 126टा बिधान सभा दङ। जे 126टा बिधान सभायावबो जोङो बिनि खावसेखौ जों देरहाहोनो हागोन होननानै जोंहा पुरा आसा दङ। बिनि थाखायनो जों दानिफ्रायनो साखाफारा जानानै बे खामानिखौ मावबोगासिनो दं। रायजो राजाफोरखौ जोङो एवारनेस होगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा निश्चय
जोंखौ समर्थन होगोन आरो गुबुन गुबुन पार्टी दल संगठननिफ्रायबो जोंखौ समर्थन होनो थाखाय बिथांमोनहा जानजि खाफ्रादों। नै दाख्लै बावै जोङो 11 तारिख खालि बे मासनिनो 11 तारिख खालि जोङो चिरांनि धालिगाव साथिपुर होननाय जायगायाव जों मोनसे मिटिं जदोंमोन। बे मिटिंआव जोङो गासैबो दल संगठननिफ्राय जों ग्रीन सिगनेल मोनदों, बिथांमोनहा जोंखौ समर्थन होनो ओंखारदों। बिनि उनाव जोङो मोनसे सुबुं गौमा जों फाथिनो थाखाय थांखि लादों। बेखौ जों गोख्रैनो बाक्सा जिल्लानि सिङाव नायबा चिरां जिल्लानि सिङाव जों आगस्ट मासहालागै बेखौ जोङो बे गौमाखौ खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। आज की मीटिंग का मुख्य उद्देश्य ये है कि सभी जिलों में हमारी नई कमेटियां बन रही है, उन कमेटियों को एक्टिव करने के लिए ये मीटिंग बुलाई गई थी और ब्लॉकों में और निचले स्तर तक सभी कमेटियां ठीक ढंग से काम करें, इसके लिए हमारा ये जनरल बॉडी मीटिंग हुई है। क्योंकि आने वाले समय में पीटीआर में इलेक्शन है, हमारी कोशिश है कि बीटीआर के इलेक्शन में वोटर्स पार्टी इंटरनेशनल प्रमुख भूमिका निभाएगी और हमारी कोशिश होगी कि हम सभी सीटों पर अपने कैंडिडेट उतारेंगे और बाकी जो नकली पार्टियां हैं, चाहे यूपीपीएल है, चाहे बीजेपी है, चाहे कांग्रेस है, उन सब का मुकाबला करते हुए हमारे कैंडिडेट आगे आएंगे। क्योंकि हम जो सवाल उठा रहे हैं वो बाकी कोई नहीं उठा रहा। हमारा सबसे बड़ा सवाल यह है कि संविधान में रोजगार के अधिकार को फंडामेंटल राइट्स बनाया जाए, हर आदमी को नौकरी पाने का अधिकार होना चाहिए। सरकार नौकरी नहीं दे सकती तो 11,900 रुपया जिसकी डिमांड हम लोग बहुत पहले से उठा रहे हैं वो मिलना चाहिए हर वोटर को। इससे हर घर में 50 से 60 हजार रुपया आ सकता है, लोगों की समस्याएं हल हो सकती हैं। इन सवालों को हम घर घर हमारे कार्यकर्ता लेकर के जाएंगे, लोगों को बताएंगे कि आप सभी लोग वोटर्स पार्टी इंटरनेशनल का समर्थन करें, क्योंकि बाकी पार्टियां नेताओं को अमीर बनाने के लिए काम कर रही है, वोटर्स पार्टी सभी वोटरों को अमीर बनाने के लिए काम कर रही है। इसलिए अब लोगों को सक्रिय करने के लिए ये जगह जगह सभी जिलों में हम लोग मीटिंग ले रहे हैं, जिससे कि आने वाले चुनाव में हम सरकार बना सकें बीटीआर में, और यहाँ की जो समस्याएं हैं उनको हम सही तरीके से लेकर के जनता के कल्याण के जो योजनाएं हैं उसको लागू कर सकें। अभी तो केवल नेता अमीर हो रहे हैं, हम चाह रहे हैं कि आम जनता अमीर हो, बेरोजगारी की समस्या दूर हो, महंगाई की समस्या दूर हो, करप्शन खत्म हो। इसके लिए वोटर्स पार्टी इंटरनेशनल काम कर रही है। दुनिया के पैमाने पर आतंकवाद का मुकाबला केवल वोटर्स पार्टी इंटरनेशनल कर सकती है, क्योंकि हमने पिछले अक्टूबर महीने में दिल्ली में एक बड़ा आयोजन किया था, जिसके लिए साउथ एशियन गवर्नमेंट बननी चाहिए, विश्व गवर्नमेंट बननी चाहिए, ताकि युद्ध को रोका जा सके। अभी आतंकवादियों ने हमारे लोगों को मारा है, उसका पाकिस्तान पर सरकार ने जो हमला किया वो जल्दीबाजी में था। हमें आतंकवाद की समस्या का हल इस तरीके से करना चाहिए कि पाकिस्तान को हम बेनकाब करें कि जहां पर आतंकवादी गतिविधियां बड़े जोरों से चलाई जाती हैं उसको देश के पैमाने पर, दुनिया के पैमाने पर हम बेनकाब करने के लिए सरकार काम नहीं कर रही है। लड़ाई समस्या का समाधान नहीं है, युद्ध होगा। पाकिस्तान भी एटम बम रखता है, तो ये लड़ाई बहुत खतरनाक हो सकती है। वो तो शुक्र है कि मतलब लड़ाई समय से बंद हो गई और आगे न हो, इसके लिए भी वोटर्स पार्टी इंटरनेशनल काम कर रही है। दुनिया के पैमाने पर यूनाइटेड नेशन को यूनाइटेड नेशनल गवर्नमेंट में बदलना चाहिए और लड़ाई रोकने का पावर उसको मिलना चाहिए। वोटर्स पार्टी इन सभी सवालों को लेकर के गंभीर है और उसको लेकर के हमारे साथी लगे हुए हैं पूरे देश के पैमाने पर। धन्यवाद सर। प्रथमते तुम्हारे चेनेलक धन्यवाद दिलो। आज आम वोटार्स पार्टी इंटरनेशनले जी एवारनेस प्रोग्राम कर आम गाँवे भूये प्रचार करने कारण खूब जोरदार प्रचेस एट लै आसो जे मानुहक केनेके आर्थिक आजादी दी पारो, मानुहक केनेके शांति आनिब पारो, एबार आमी जी अर्थनैतिक स्वाधीनता आंदोलन केनेके आगबढ़ाई जाब पारो, मानुहक एइटु विषये माने नलेज दिबर कारणे आमी हेरि कि एवारनेस प्रोग्राम बिलाक करि आसो। जे बर्तमान बीटीआई पार्टीये आगन्तुक निर्वाचन एटुतो आमी आशा राखिছো जे बीटीआर इलेक्शनत आमी 40टा सीटत सम्पूर्ण आमी इतिमध्ये रेडी हो गए। गतिके सकलो सीटते आमार कैंडिडेट आमी विचारि उलियाइছো, गतिके प्रार्थीतो आमी सकलो सीटते प्रदान करिम।
অঞ্চলৰ জনতাই কিমান চাপোৰ্ট কৰিছে? এইটো আমিতো 100% আশাবাদী, কাৰণ আজিৰ যিটো জৰ্জৰিত সমস্যা, অৰ্থনৈতিক স্বাধীনতাৰ অবিহনে লোকতন্ত্ৰ মূল্যহীন, যে আৰ্থিক আজাদী নাথাকিলে লোকতন্ত্ৰৰ যিটো ৰাজনীতিক আজাদীৰে কাম নহয়। এই কাৰণে আমি আৰ্থিক স্বাধীনতা দিবৰ কাৰণে ৰাইজে আমাক সহযোগ কৰিব বুলি আমি আশাবাদী।